19 जुन खालारखालि तामुलपुर दख'रा एबसुनि बेन्दोंनिफ्राय 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायना टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ तामुलपुर दख'रा एबसुआ बरायदों। गाहाय टप मासि आवग्रिनो हाना बरायजानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइ। सेथियाव रबिना मोसाहारि गासै नम्बर 554 92.33 जौखोन्दो। नैथियाव दानसोरां नार्जारि गासै नम्बर 526 87.66 जौखोन्दो। थामथियाव त्रिदिप बसुमतारी गासै नम्बर 517 86.16 जौखोन्दो। ब्रैथियाव जोंसार बर' गासै नम्बर 488 81.33 जौखोन्दो। बाथियाव राजु बर' 485 80.83 जौखोन्दो। दथियाव मुलुगसा मोसाहारि गासै नम्बर 478 79.66 जौखोन्दो। स्निथियाव रोंसार नार्जारि गासै नम्बर 459 70.5 जौखोन्दो। दाइनथियाव बिरदाव नार्जारि गासै नम्बर 446 74.33 जौखोन्दो। गुथियाव निपेन बर' गासै नम्बर 443 73.83 जौखोन्दो। जिथियाव हिन्दु ब्रह्म गासै नम्बर 439 73.16 जौखोन्दो। दानिया फै तामुलपुरनिफ्राय रादाबगिरि सुसान बसुमतारी दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। आंनि मुङा थरायना रबिना मोसाहारि, गामिया कलबारि, स्कुला इउएन गामिनि तामुलपुर। आं जे तामुलपुरनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन मोनदों बेवहाय आं गोजोननाय दङ। आंनि आइ आफाया गोबां हेफाजाब होदों आरो जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोराबो जोबोर हेफाजाब होदों आरो आंबो आं जेसे हागौ एसेबां नाजादों। साइन्स स्ट्रिमाव एडमिसन लानो सानदों। कलेजआ बरमा फाइनेल एकाडेमि। न'आव आङो जिसे घन्टासो फरायो। नोंथाङा दा मा जानो लुबैयो? आङो सासे डक्टर जानो लुबैयो। 2 जुन दुलाराय बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। बे सानखालिनि आलादा रायजो बड'लेण्ड बिनानै सोमावसारनायनि गिबि मुंख्लं थाखो 9 फरायबाय थानाय फरायसा सुजित नार्जारि बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो बे सानखौ दुलाराय बर' माहारिया दिनै फालिदों आरो बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय 35 फरायसा बेनिनो टप 10 सायख'नानै जोङो 10 फरायसाखौ दिनै बरायनाय एबा मान बावनाय हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव जोङो माखासे आलासि हांख्रायना लाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि नेहाथारि दन्दन बसुमतारी आरो तामुलपुर कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर जगेन बर' बिथांमोननि नुजाथिनायाव बेनिफ्राय गोनाङै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बे बरायनाय हाबाफारिया 2006 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला इयार अफ इडुकेसन फोसावनानै सोलोंथाइनि बेलायाव खामानि मावजेनो बे समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा एबा बर' बिजोंजों फरायनानै जे मेट्रिक थाखोआव फरायनाय सेथि थाखो आवग्रिनो हानाय फरायसाफोर बे फरायनाय हाबाफारिखौ थुलुंगा महरै लाबोबाय थादों आरो बेखौ तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ मावफुंबोबाय थानाय जादों। बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों जों सानो जे बर' फरायसाफ्रा बर' मिडियामजों फरायनाय फरायसाफ्रा जोबोद थुलुंगाखांनाय बारहावाया जोंनि गेजेराव फैदों आरो बेखौ नोजोर होनानै दिनै तामुलपुर दख'रानि सिङाव जोङो थांनाय 2018 मायथाइयाव सा 58 बर' बिजोंजों फरायनानै जों मेट्रिक आनजादाव सेथि थाखो उथ्रिनो हानाय फरायसा मोननो हादोंमोन आरो बेयो फैयै फैयै थांनाय बोसोराव एसे खम जाफैदों, सा 32 जाफैदों आरो देग्लाय सा 35 बर' बिजोंजों फरायनानै बर' फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हादों।